आरो लोगोफोर आं दिनै नोंसिनि थाखाय गोदान साख्रि लाबोदों। बे साख्रिखौ हगारदों स्टाफ सिलेक्सन कमिसना। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबे गोजा साबस्क्राइब बाटनखौ क्लिक खालाम। लोगोसे नैबे बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं भिडिअ हगारबानो नोंथांमोननि मबाइलाव नटिफिकेसन थाङो। दानियाथ' जों भिडिअ जाबाय दिनै एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ। स्टाफ सिलेक्सन कमिटि एसएससि आ मैयासो गोदानै नटिफिकेसन हगारदों। बियो कम्बिनेड हायार सेकेन्डारि लेभेलनि जाय बिथांमोना एचएस पास जादों बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे नटिफिकेसनखौ मैयासो हगारदों 10 तारिख डिसेम्बरावसो। नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै डाउनलड खालामदो। खालामनायनि उनाव आं डाउनलड खालामखानाय बेखौ डाउनलड खालामनो नोंथांमोना भिडिअ'नाव अपेन खालामदो। बे एडभार्टाइजमेन्टखौ मैयानि 10 तारिख 12 मार्च 2019 आवसो आपल'ड खालामदों एसएससिनि अफिसियेल वेबसाइटआव। बियो हायार सेकेन्डारिनि थाखायल', हायार सेकेन्डारि पासफोरनि थाखाय कम्बिनेड हायार सेकेन्डारि 10+2 लेभेल एग्जामिनेसन 2019 ओंखारदों बेयाव। बिनि एप्लाइ डेटआ मैयानिफ्रायनो जागायदों 10 तारिख 12 मार्च 2019। बेनि लास्ट डेटआ 10 जानुवारिसिम थागोन 2020सिम। पेमेन्ट दाननायानो जोंनि एसटिफोरनि थाखाय पेमेन्ट नाङा। दा रायज्लायगोन बिनि सोमोन्दै। एग्जामा मा दानि सोमोन्दै जागोन। एग्जामा खनथाम जागोन। एग्जामा नै टाइप 1 आरो टाइप 1 नि एग्जामा 16 मार्चआव जागोन आरो टाइप 2 नि एग्जामा 28/6/2020 आव जागोन। दानिया बेनि सेलारि हिसाबै लवार डिभिजन क्लार्क्स, एलडिडि जुनियर एसिस्टेन्ट, सेक्रेटारि एसिस्टेन्ट पे स्केल 19,000निफ्राय जागायनानै 63,000सिम आरो पस्टेल एसिस्टेन्ट, शुटिं एसिस्टेन्ट बेनिया 25,000निफ्राय जागायनानै 81,000सिम थांगोन। डाटा एन्ट्रि अपारेटर बिथांमोननि थाखाय सेलारियानो 25,000निफ्राय जागायनानै 81,000सिम थांगोन। आरो डाटा एन्ट्रि अपारेटर ग्रेड ए 25,000निफ्राय जागायनानै 81,000सिम थागोन आरो बेयाव ग्रेड पिबो मोनबावगोन। दानिया भेकेन्सि पस्टफोरा बेसेबां दं। पस्टआ 10,000निबो बारा दं। बेखौ नै केन्डिडेट कर्नार बे वेबसाइटआव थांनानै टेन्टेटिभ भेकेन्सियाव थांनो थिनदों। रिजार्भेसन नै बेखौ स्टेफनि थाखाय आलादा। दानिया नै बेखौ नांलाया, बेखौबो नाङा। बे नै सोर एप्लाइ खालामनो हागोन। एसटिफोरा जेनेबा एज लिमिट 18निफ्राय 25 इयार्स। एज लिमिटआ एसटिफोरनि थाखाय 5 बोसोर बारा जाबावो हरसे बे होनायनि। दानिया एलडिडि, एलडिसि, जिएसआर, पिए, पिएसडिअ, एक्सपेक्ट डिअसि इन सि ग्रेड ए बे केन्डिडेटफोरनि थाखाय मास्ट हेभ 12 पास जाथारनांगोन रिकगनाइज बर्ड इउनिभार्सिटिनिफ्राय, जायफोर जेनेबा डाटा एन्ट्रि अपारेटर डिअ ग्रेड ए नि थाखाय आरो कम्पेक्टर एन्ड अडिट जेनेरेल इन्डियानि थाखाय 12 पास जानांगोन साइन्सनिफ्राय मेथामेटिक्स साबजेक्ट लानाय। बेयाव माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै होदों। नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। जेनेबा नै एप्लिकेसन फी हिसाबै 100 रुपिस एप्लिकेसन फर्मनि दाम हरनांगोन। नै बेयाव होनाय दंखायो जों एसटिफोरनि थाखाय आरो पिडब्लिउडि फोरनि थाखाय नांलायलाया। नै वमेन कैंडिडेट बिलंग टू शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राइब, पर्सन विथ disability and ex-serviceman is eligible for reservation and expected from payment fees। जाय ST OBC बिसोरनि थाखाय पेमेन्ट फिस नांलाया। प्लास अनलाइन फिसखौ नै 12 जानुवारियावनो पे खालामजानांगोन आरो जोंनि एसटिफोरनि नाङा। एग्जाम सेन्टार बहा दं नै जोंनिया नर्थ इस्टार्ननि थाखाय आसामाव नै गुवाहाटि डिमापुराव दं, डिब्रुगड़आव दं। आसामाव बे मोननै जायगायावल'। नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जेब्ला एप्लाइ खालामो। एग्जामा नै बेयाव खनथाम जागोन। कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन टाइप 1 जेनेबा अबजेक्टिभ टाइप फैगोन मोनब्रै कुइसन। बेनि कारेक्ट एन्सार मोनसेल' बासिनांगौ। बे कम्पिउटारजों नोंथांमोना एसे कम्पिउटार थुनो रोंबानो सेकेन्डआव डिसक्रिप्टिभ टाइप 2। बेनि उनाव लास्टआव स्किल टेस्ट दंबावो। बे डिसक्रिप्टिभ टाइप एग्जाम माबायदि बेयाव नुखागोन। फार्स्ट कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसना 200 नाम्बारनि जागोन। जेनेरेल नलेज, जेनेरेल इन्टेलेक्सुवेल एटिटिउड
जेनेरेल एवारनेस बेफोरनिफ्राय जागोन जाय बिथांमोना बेयाव क्वालिफाइड जागोन फार्स्ट एग्जामाव बिसोरखौ सेकेन्ड एग्जामनि थाखाय लिंहरनाय जागोन कलेजारनि बेयाव माबानिफ्राय फैगोन बेयाव होनाय दंखायो जेनेबा कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन टाइम 1 माबानिफ्राय जागोन जेनेरेल इंलिसनिफ्राय मा जागोन नोंथांमोना बेखौ पिडिएफखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय डिसक्रिप्टिभ पेपारानो 100 मार्क्सनि जागोन बेयाव फावथेनारि पेपार होखागोन बेखौ नोंथाङा 20 वर्ड 200 वर्ड 250 वर्ड्सफोरजों लिरनांगोन आरो मानि सोमोन्दै होयो बेनि सोमोन्दै आरो बिदिनो जाय बिथांमोना जेनेबा टाइप 1 जाय बै डाटा एन्ट्रि अपारेटरफोरखौ एप्लाइ खालामनाय बिसोरनि थाखाय स्पेसियेल स्किल टेस्ट टाइपिं टेस्ट जाबावगोन बेनोसै नोंथांमोना पिडिएफखौ डाउनलड खालामनायदो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामना ला जाहाथे आं बेबायदिनो गोदान गोदान साख्रिनि भिडिअ हगारोबा नोंथांमोनहा नुनानै एप्लाइ खालामनो हायो बेयाव आं साख्रिनि आपडेट स्कलारशिपनि आपडेट जायखिजाया गभार्नमेन्ट एन्ड प्राइभेट स्कलारशिपनि आपडेट होयो बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला एसेनोसै थेंक इउ